नोंथांमोना नुखादों बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लियावहाय जेनाखि बेसरनि थावआवहाय बानायग्रा बा बेसरनि थाव बानायग्रा मोनसे थावआव बा फेरेदग्रा दैयावहाय माबायदि नोंथांमोनहा सासे मानसि बा सासे लाइमोन थब्ल'नायखौ नुदों नङा होमबा। आसलथे दा जों जाग्राफ्रा गोजान गोजाननिफ्राय मा सिस्टेमै बानायनानै लाबोयो आरो मा रोखोम बानायो आरो मा रोखोम बानायनानै लाबोयो जों मिथिया, ओमफ्राय जों खालि जानोल' गोरों नङा होमबा। आरो नाम्बार बा लेबेलफ्राव थाव गोथां बहाबा सिनि सापाति संख्रि माबाफ्रावहाय नाम्बार लिरनाय थायो आरो बेयाव मा नाम लिरनाय थायो जों बेखौ नायनो रोङा खायसे मानसिफ्रा, आरो जों बेखौ नायखायाबो। जाग्रा नालाय मोजां नालाय जोङो बयबो बे मोजां बुस्थु आरो बे मोजां नैबे खामानि होयोलै नैबे सब होयोलै होननानै बायो जायो नङा होमबा। आरो जोङो जानानै जोङो मा जेब्लायबो जोङो गोथाव माबा माबि बेयो मोजांसिनलै होननानै बुंनाय जायो। दा नैबे बेलायावहाय सोरबा सासेया सोरखौबा ब्लेम खालामनाय बरनाम खालामनाय बबेबा मोनसे कम्पानिखौ माबा खालामनो नागिरनाय बे मानि गावजों गाव एगेन्स्ट बा बेरेखाबो बिदिबो जालायगासिनो। ओमफ्राय दा नैबे मोनसे खोथाया जोंहा मा बेफोरबायदि जाग्रा थावफ्रावनो बेबायदि सासे मानसिया मैला मानसिया दुगैनांगौब्ला बेमार गोनां मानसिया दुगैनांगौब्ला साननानै लादो जोङो गासैबो जोङो बेमारावनो गोलैजोब्बाय। दा सासे मानसिनाव जेनेबा बे दुगैनाय मानसिनाव खुरु दादु माबा मोनसे बेमार गोनाङानो जाथों, दा बे बेमार गोनाङा जुदि बे दैयाव बा बे थावआव बे जाग्रा बुस्थुआ जुदि दुगैसननानै बेखौनो जुदि जोङो जानांगौब्ला होमबा सिन्था खालामदो रायजो राजाफ्रा, नंगौना नङा। दा नोंथांमोना मा बुजिखो नङा होमबा। दा बेयो माने बेसरनि थाव बानायनाय थाव बा थाव माबायावहाय माने दुगैदों बा थब्ल'दों। दा नोंथांमोनहा रायजो राजाफोरखौ मा फोरमायनो सानो? दाथ' बेखौहाय जोङो बयबो एक्सन लानांगौ। थावखौथ' जों बयबो जायो, धोनि गोरिब सोरबा माबा माबियानो हाजारखि माबायानो जाथों नङा होमबा। जों बयबो थावखौ जायो। थावनि दामाबो बिराद बहुद बेसेनाबो बारायनो हमबाय नङा होमबा। आगोलहाय आधा लिटारावहाय 80 थाखा 85 थाखा 75 थाखानि मोनोमोन नङा होमबा, 60 थाखा 50 थाखानि। ओमफ्राय दा मा आधा लिटारावनो 100 थाखा गाहाम जाफैबाय जोंनि गामिसिमाव लाबोनानै नङा होमबा। आगोलहाय 80-90 थाखा जादोंमोन, ओमफ्राय 100-110 सिम जानो हमबाय आरो आधा लिटारावहायनो। ओमफ्राय 1 लिटार बायनांगौबा बेसेबां थांखो नङा होमबा, 220, 30, 40 गाहाम थांसै बाजारावहाय। ओमफ्राय जों गैयिफ्रा बोरै सोलिनो बेफोरबायदिजों नङा होमबा। थावनि बेसेनखौबो जों खमायनांगौ जायो, सरकारखौ हायोब्ला खमायहोनांगौ, मानो होनबा जों बिदिनो सोलिनांगौ जायो नालाय। ओमफ्राय आरो मोनसे खोथाया बेनो जाहैबाय, जायफ्रा दिनै बे थावआव दुगैदों बेखौ जोंहा गोबां साननांगौ गोनां आरोना। थ' आं बेखौ एसेब्लाबो नोंथांमोननो आं खोन्थानो होननानै आखायाव लाबोबाय। नोंथांमोना एसे सांग्रां जाबानो जाबाय आरो सांग्रां जानानै जाबानो जाबाय। जों बयबो सांग्रां जानो थाखाय जोंनि थाखाय खुब दरखार आरो, नङाबा जोङो बैफोरबायदि बेरामनिफ्राय माने जोङो बारग'नो हानाय नङा आरोना। थ' बेमार गोनां मानसिया दुगैयोब्ला सानना लादो जों गासिबो बेमार जाबाय आरोना। थ' एसेनोसै भिडिअखौ नोंथांमोना इसिबां मोजां मोनोब्ला एसेबां सेयार खालामना होबानो जाबाय अननानै। थेंक इउ। आंनि बेनो मोनसे फिसा रिकुवेस्ट। थेंक इउ।